खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों पीएम किसाननि 22 किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बेखौथ' नोंथांमोना अबयसे दासिमहालागै मिथिखाबाय जानांगौ। नाथायबा नोंथांमोना बे बाराव गोबाङानो पीएम किसाननि 22 किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हानाय नङा। आरो बिनिफ्राय जोंहा मैयासो अफिसियेल जादों जे खै तारिखआव नोंथांमोना पीएम किसाननि 22 किस्तिनि फैसाखौ मोनगोन होननानै जोंहा सरकारनिफ्राय मैयासो अफिसियेलि कालारखौ डिक्लेयार होदों। दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौल' बयबो जोबजासिम नायलां, माखासे आपडेटखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय, गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो। दा नोंथांमोना पीएम किसाननि नैबे 22 किस्तिनि फैसाखौ फैगौ मार्चनि 13 तारिखआव मोननो थांगासिनो दङ। माने नोंथांमोना समफोरनो मोननो हासिगोन। जोंहा दिनै मार्चनि 10 तारिख जाबायनो, दिनै जोंहा अरुणाचल स्किमनि फैसाखौबो सोसावसिगोन। दा बिनिफ्राय नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि दंफां गायनायनि 10,000 फैसायाबो नोंथांमोना दिनैनि बिथोरावनो मोनजोबगोन बायदिखौ आं खोनानो मोननाय जादों। दा बे बाथ्राया नंगौना नङाथाय, दा जेखियानो जाया नोंथांमोना गोबाङानो दिनैनि दिनाव फैसाखौ मोननो थांगासिनो दं। आरो बिनिफ्राय 13 मार्चआव नैबे पीएम किसाननि 22 किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। जोंहा बे दायो अफिसियेल जाबाय, मैयासो जोंहा गभर्नमेन्टआ बेखौ डिक्लेयार होदों अफिसियेलि। सिगाङावथ' बेबायदिनो खौरां बिजोङाव गोसारबाय थादोंमोन। आंबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन, जेनेबा नोंथांमोना जेब्ला जोंनि नैबे भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा जोंनि आसामाव फैगोन, आसामनिफ्रायनो बिथाङा पीएम किसाननि 22 किस्तिनि 2000 फैसाखौ फैगौ मार्चनि 13 तारिखआव सोना हरगोन होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन। अब्लाबो आं 100% नोंथांमोननिसिम सिउरिटिजों माने खोन्थाहरनो हानाय जायाखैमोन। नाथायबा दायो नोंथांमोना बेखौ सानना लानो हासिगोन, फैगौ मार्चनि 13 तारिखआवनो पीएम किसाननि 22 किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हासिगोन होननानै। दा बेनिफ्राय नोंथांमोना सोरबायदिया मोननो हानाय नङा बेखौ नोंथांमोना मिथिना लादो। जायफोर नोंथांमोननिया इक्वेसि होनांगौ जानानै दङ, नोंथांमोना पीएम किसाननि 22 किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हानाय नङा। आरो बेजों लोगोसेनो गासिबो थिग थासेयावबो, जेनेबा इक्वेसियाबो येस जानायनि उनावबाबो, नोंथाङा इक्वेसि होखांनायनि उनावबाबो, लेन्ड सेडिं खालामखांनायनि उनावबो, आधारा बेंक एकाउन्टजों लिंक थासेयावबो नोंथांमोना गोबाङानो मोननाय नङा। जायफोर नोंथांमोना इनएलिजिबिलिटि जाबायबा, जायफोर नोंथांमोना टेम्परारि इनएलिजिबिलिटि माबायाव गोलैबायबा, इनएक्टिभआव गोलैबायबा, नोंथांमोना पीएम किसाननि 22 किस्तिनि 2000 फैसाखौ मोननाय नङा। आं नोंथांमोननिसिम दाख्लैबावैबो बेखौ खोन्थाहरनाय जादोंमोन। जोंनि आसामाव सिगाङाव गोबां आबादारिफ्रानो मोननो हायोमोन, नाथायबा दायो आदानिबो खमसिन मानसिफ्रानो पीएम किसाननि फैसाखौ मोननो हायोसै होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादोंमोन। गासै 11 लाखनिबो बांसिन मानसिफ्रा मोनोमोन, नाथायबा उनाव दायो बेसेबां मोनफैगो दायो 4 लाख बेबादिल'सो जोंनि नैबे आसामाव पीएम किसाननि फैसाखौ मोननोसै मानसिफ्रा। दा बेबायदि होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादोंमोन। दा बिनि गुबै माखासे जाहोनफ्रानो जाहैबायनो नैबे लेन्ड सेडिं खालामनाय, नाथायबा लेन्ड सेडिं थासेयावबो जाखांनायनि उनावबो माखासेना मा जादों जाहैबाय, जेनेबा हाफ्रा गावनि नामाव गैयिनि थाखाय मालिकनि नामाव आरो न'खरसेयावनो 2-3 पीएम किसाननि एप्लाइ खालामनायनि थाखाय रेजेक्ट खालामना होनाय जादों, इनएक्टिभ बेबादि खालामना होनाय जादों होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना खालामना लाबाय, जेनेबा न'खरसेयावथ' मोनसे हानि डकुमेन्टजों सासेल' मानसिया मोनो नालाय, दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना मोनसेखौ दाननानै मोनसेखौल' दोनबायबा, नोंथांमोना पीएम किसाननि नैबे फैसाखौ मोननो हागोन। नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया। नाथायबा हाया बेलेग बेलेग, जेनेबा बेलेग बेलेगनि नामाव दङबा नोंथांमोना टेनसन लानाङा। जेनेबा न'खराव जेनेबा हाया खै बिगाबा दङ, बिनिफ्राय बेलेग बेलेगनि नामाव दङबा नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया। नोंथांमोना एप्लाइ खालामनानै पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोननो हागोन। नाथायबा जुदि हाया सासेनि मानसिनि नामावनो दंखायो, बिनिफ्राय 2-3 मानसिफ्रा एप्लाइ खालामदोंबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा, एबा नोंथांमोना मोननाय नंला एबाराव। दा बेजों लोगोसेनो नोंथांमोना बेखौबो मिथिना ला, जेनेबा हाया सोरनिबा नामाव दङबाबो, न'खराव नोंहाबो दङबा नोंथाङाबो एप्लाइ खालामनो हायो। जेनेबा हमना ला हाया बिफानि नामाव दङ, दा बिफाया जेनेबा रुंसारि जाबाय एबा गैलाबा, न'खरनि सोरबा सासे सोद्रोमाया एप्लाइ खालामनानै पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोननो हायो। बेखौबो नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननि नामाव हाया दङ, बेनिफ्राय नाथायबा हानि बिगोमाया जेनेबा गैयाबा, नोंथांमोना न'खरनि मानसिया नैबे पीएम किसाननि स्किमखौ एप्लाइ खालामनानै नोंथांमोनाबो 2000 फैसाखौ मोननो हायो। बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय। दा बिनिफ्राय फैसा मोननायनि गुबै जाहोना बेनो जाहैबाय केवाइसि होनांगौ। गोबांनियानो 2-3नि थाखाय डिले खालामजाबाय, आरो माखासेना टेम्परारि इनएलिजिबिलिटियाव बिथांमोननिखौ सोसनना होनाय जादों। सरकारा दायो बिजिरगासिनो दङ, जेनेबा बिथांमोननि बे
एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ बिथांमोना एसे डाउट जानानै दङ बिथाङा मोनथावना मोनथावा बेनिखायनो नोंथांमोननिखौ दायो माखासेनिखौ टेम्परारिसो बियो जुदि नोंथाङा जग्यता दङबा एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नोंथाङा मिट खालामखायोबा नोंथाङा मोननो हाफिनगोन उनाव नाथायबा जायफोर नोंथांमोना दायो टेम्परारि जाना दङबा नोंथांमोना नैबे पिएम किसाननि 22 किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हानाय नङा गासिबो थिक थासेयावबो केवाइसि होनायावबाबो आधार बेंक एकाउन्टजों लिंक थासेयावबो लेन्ड सिडिंआ थिक जासेबाबो नोंथांमोना नैबे 22 किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा मानि थाखाय टेम्परारिलि इनएक्टिभ खालामनायनि थाखाय टेम्परारिलि इनएलिजिबिलिटि बेबादि खालामनायनि थाखाय बियो एसे उनाव जुदि माने एलिजिबल होनानै गनायथि नोंथांखौ खालामनो हायोबा बिथांमोना नोंनि बे किस्तिनि फैसाखौ सोना हरफिनगोन दा बेनिखायनो जेबो नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया जुदि नोंनिया टेम्परारिलि इनएलिजिबिलिटियाव दङबा दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिना मोनबाय जानांगौ दा बिनि थाखायनो गोबां आबादारिफ्रानो बे बाराव पिएम किसाननि 22 किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हानाय नङा दा बेनिखायनो गावबागावनि स्टेटासखौ नोंथांमोनाबो नायनानै ला नोंनिया माबादि दायो स्टेटासा दङ जानो हागौ खोमा नोंनियाबो इनएलिजिबिलिटियाव जानानै दंफ्लाङो जानो हागौ बोरैबा मायाबाबो टेम्परारि इनएलिजिबिलिटि बेहाय नोंनिखौबो खालामना दोनदोंबो जानो हागौ दा बेखौ नोंथांमोना मिथिनो थाखाय पिएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना थांनानै स्टेटासखौ चेक खालामना नायबानो जाबाय दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअ'जों बुंहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना आरो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ'खौ मुक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेट मोननो हायो बेनि थाखाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों